কিন্তু 31 তাৰিখ মাৰ্চত শেষ হ'ব। ইয়াৰ ভিতৰত যিখিনি বিল পাব লাগে বা কি পাব লাগে লৈ ল আৰু 31 তাৰিখৰ আগত আজিৰ দিনত নতুনকৈ অৰ্ডাৰ নতুনকৈ কিবা সাপ্লাই অৰ্ডাৰ হওক নতুনকৈ কিবা কনষ্ট্ৰাকশ্যন হওক এইবিলাক কন্ট্ৰেক্টৰ বিলাকে কমত বৰফ পইচা দি পেলাই ঘুষ দি পেলাই নলবি, সেইটো নষ্ট হৈ যাব। যেহেতু মই সেপ্টেম্বর মাহত আমি সরকার বনাই আছো তো কথাটা বললাম আর কি, সবাই তোমরাও বাংলাদেশি আমরাও বাংলাদেশি, এটা মানে মানে যাইতে যাইতে পুরানাত গেলে। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। स' रायजोफोर, दिनै आङो नैबे भिडिअनि सोमोन्दैनो माखासे बाथ्राफोरखौहाय बुंनो सानदों। नोंथांमोना जानांगौ बे भिडिअखौ नुखाबाय, थेवबो आङो बिनि सोमोन्दै बाथ्राफोर बुंनो सानदों। दिनै बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारिनि हास्थायनाया मा बेखौहाय गोबां रायजो राजाया मिथिखाबाय। नाथाय जाय मानसिफ्रा बिपिएफ पार्टिखौहाय बजबनानैहाय बिपिएफखौहाय सापर्ट खालामबाय थादों, बिसिनि हास्थायनायाबो थिग हाग्रामा महिलारि सारनि बायदिनोखा। हाग्रामा महिलारि सारा इउपिपिएल पार्टिनि जे एकर्ड खालामनानैहाय 1500 कौटि थाखा मोननाय नैबे रांखौहाय माब्ला दांनो मोनगोन बिनिबा सिन्था खालामबाय थादों। बेबायदिनो बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा मानसिफ्राबो माब्लानि समावहाय 500,000 मोनगोन बिपिएफ पार्टिजोंहाय थाफानानैहाय बेखौहाय सेस्था खालामबाय थादों। बिथांमोननि खामानि मावनाया माब्लाबाबो हारिनि थाखाय नङा। बिसोरो हारिनि थाखाय माब्लाबाबो सानफेराखै। आरो जोङो नुनो मोनदों जे आबसु थाखानानै बनसु। आङो बनसुनि दैदेनगिरिफोरखौ नायनानैहाय आं बनसुखौ जिबनावबो सापर्ट खालामा रायजोफोर। आरो बनसु बायदिया माब्लाबाबो बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड लाबोनो हाया। बे बनसुआवहाय जोङो नुनो मोनखादों, बेयावहाय अमर सिंह ब्रह्म दङ, दावराय देख्रेब दङ, दैदेनगिरिफ्रा बनजित मन्जिलमोन दङ। बिसोरो गासैबो बिपिएफनि आखान्थि गोजा, मिथिबाय दा? दा बिथांमोननि थांखिया जोंनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय बोबोनानैहाय जानला मोनला बिपिएफ पार्टियावहाय गाब्र'होनाय बिसोर थांखिया। माब्लाबाबो आं नुहुराखै दे बनसुआ बड'लेण्ड लाबोगोनखौहाय। बनसुनि पार्टिया बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों होननानै आं जिबनावबो साना रायजोफोर। नोंथांमोना मा साननो सानबाय था। जेराव आबसु दंखायो, आबसुखौनो सारा मुलुगावनो गनायनानै लाखायो। बनसु बायदिखौ दिनैसिमबो सिनाया। गिदिर गिदिर बाथ्रा बुङो बनजित मन्जिलमोना, नाथाय बनसुखौ दासिमबो भारत सरकारा सिनाया, मिथिबाय दा रायजोफोर? आबसु थाखानानै मानि बनसुआव भारत सरकारा कि बेनिबो बैनिबो खोथाखौ खोनासंगोन नामा? नेभार, माब्लाबाबो खोनासङा। दा बेखायनो आं बुंदों, बनसुनि जे प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनाबो एकमात्र गादिनि थाखायल'सो हास्थायदों, मिथिबाय दा? जाहाथे मोजांनिफ्राय मोजांसिन साबसिननिफ्राय साबसिन मासि मोननो बेखौसो बिथांमोना थांखि लानानैहाय पार्टि दादों। जों बयबो मिथिखायो बिएसइउनिफ्रायनो बनसु फैदों आरो बिपिएफनिफ्रायनो बिएसइउ। आरो बेयाव दैदेनगिरि नोंथांमोना जेसेबांनाखि नुदों, आं बेवहाय भिडिअखौ लाबोआखै, नाथाय नोंथांमोना बयबो नुखादों बनसुनि मिटिं जानायखौहाय। दा बे बनसुआवहाय जायफ्रा अपेनिं खालामदों, फेथा हास'दों, नै बैसोरो गासैबो बिपिएफनि लाबार गोजा, बिपिएफ सापर्ट खालामग्रा गोजा। बिसोरो खाबु मोनोब्लानो जोंनि बर' लाइमोनफोरखौहाय गोदाव सोराव खालामनायनि प्लान पलिसि दङ, बिपिएफजों सरजाबफानानै, मिथिबाय दा? आं बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौहाय जुदि रायजोनि थाखाय खामानि मावग्रामोनब्ला आङो माब्लाबाबो नेग्लेक्ट खालामनाय नङामोन दे रायजोफोर। बिथाङा हारिनि थाखाय सानग्रायानो नङा। दा नोंथांमोना क्लियारलि खोनाखाबाय बे भिडिअआवहाय नुनानैहाय। आरो बे भिडिअखौहाय नोंथांमोना खोनासंखाबाय जानो हागौ। आंथ' हगारना होआखै भिडिअखौ, आं बिनि भइसखौ होआखै। नाथाय बेयावहाय बिथाङा एकमात्र बेखौल' बुंदों जे बिथाङा फैबाय थानाय जे बिटिसि इलेक्सन बेयावहाय हारसिं गेलेगोन, बिजेपिआबो हारसिं गेलेगोन, इउपिपिएलआ गेलेनो साहस गैया। नैबे बाथ्राखौहाय हाग्रामा महिलारि सारा बेयावहाय बुंदों बे भिडिअआवहाय।
दा बिथांनि थांखिया बेनो जे देरहा दा देरहा जोंलाय नांजाखाया ना हारिया मा जालाङो जालां बेखौ जों जेबो टेनसन लाया आरो इउपिपिएल पार्टीनि लाइबिलिटिस थालांनायखौहाय बिपिएफ पार्टीया मावा बे बाथ्राखौ बेयाव बुंदों बे भिडिअआवहाय बुंदों दा बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि थांखियानो मोनसेल'खा रायजोआ मा जालाङो जालां मा खालामो खालामबाय थाथों आङो गाद्दियाव थानो मोनब्लानो जाबाय जुग जुग आङो गाद्दियाव थानानैहाय आंनि उदैखौ आङो सुफुंनो हाब्लानो जाबाय आंनि धोन सम्पतिखौ आङो बुथुमनो मोनब्लानो जाबाय बिथांमोना बुंदों हानि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन 17 बोसोराव मानो 15,000ल' हानि जेंना सुस्रांनानै होआ बिनि फोरमानखौ हो आरो मोनसे बाथ्राखौहाय आं सानगासिनो दङ दिनै आं बे बाथ्राखौ बुंनोसै रायजोफोर बिपिएफ पार्टीया आरो बिपिएफ पार्टीनि सापर्टार्सफ्रा इउपिपिएल पार्टीखौहाय 5 बोसोरावहाय जेबो मावाखै बुंबाय थादों दा बेनिखायनो आं सानदों इउपिपिएल पार्टीनि दैदेनगिरि सिएम नोंथांमोना एमएलए एमपि नोंथांमोना बिपिएफ पार्टीनि 5 बोसोरावहाय बिपिएफआ मा मावदोंमोन बिजों आरो दानि इउपिपिएलनि 5 बोसोराव मा मावदों बेजोंहाय कम्पेयार खालामनानै रिजायनानैहाय नोंथांमोना ससियेल मिडियाआवहाय फोरमायनानै हो नायनिजोंबो हाग्रामा महिलारि सारा बिटिसि सासन खालामनाय समावहाय 5 बोसोरावहाय मा खामानि मावामोन बेखौ जोंबो नायनि एसे मानोना 17 बोसोरसिमहालागैबो बिसोरनि खामानिया लाइबिलिटि स्पेन्डिं जानानै थालांदोंमोन दा बिसोरो खामानिखौ साक्सेसफुल खालामनो हायाखैमोन दा अब्ला 5 बोसोरावहाय बिसोरो मा मा खामानि मावा बेखौहाय जोंबो नायनि दा इउपिपिएलआ 5 बोसोरनि गेजेरावहाय सनितपुर बिश्वनाथखौहाय 1 नाम्बारावनो बिसोरो सोसनदों बिनि उनावहाय बर' हारिनि थाखाय गोजोन थासारिखौहाय खालामनानै होदों आरो थामथियाव जोङो नुदों सुपार 50 बायदि बिथांखिखौ लाबोनानैहाय सोलोंथाइ बिथिङावहाय दावगानो थाखाय खाबु होदों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोबां सुबिदा होदों फरायनो थाखाय सुबिदा होदों डक्टर इन्जिनियार जानो थाखाय खाबु होदों अब्ला हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोरावहाय सोर साबेसेनो डक्टर इन्जिनियार जानो सोलोंथाइ बिथिङावहाय आवगायलांनो लाइमोन सेंग्राफोर सिख्लाफोरनि थाखाय मा सुबिदा होआमोन बेखौहाय नोंथांमोना फिननाय होनो हागोन नामा आंबो मोनथिनो लुबैयो रायजोफोर बै समावहाय आंबो फरायफुनाय सममोन नाथाय जोङो गोसो खुसियै गोजोनै फरायनोनो खाबु मोनामोन दा बैसोर थासारिखौ नायनानैसो आं बिपिएफ पार्टीनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौहाय मोजां मोना मिथिबाय दा रायजोफोर बेनो आंनि मेन थांखिया आरो फैबाय थानाय समावबो बे एखे अबस्थायानो जागोन जेरावहाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा फरेनार्स आरो इन्डिजिनियासनि फारागथिखौनो मिथिया दा बेबायदिखौनो मिथियाब्ला अब्ला मा गयदानि रायजो सालायनाय बिलाय दानि नैबे 5Gआव मारै सालायनाय बिलाय रायजो दाथ' इउपिपिएलखौ सोंखारिदों इउपिपिएलआनो इसिबां गोरों गोरा अब्लाबो इउपिपिएलखौ सोंखारिदों दानि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि बायदि फैयोब्ला दान मोननैयावनो बेखौहाय उफुद्रुद खालामगोन दानि रायजो राजाफ्रा मोनथिबाय दा नायलांबाय था नोंथांमोना आं बुंनाया नंगौना नङा आरो आं बुंखायो जिबनावबो बिपिएफआ आरोबाव पार्टी दानो हाया जुदि इउपिपिएल पार्टीया दानो हायाब्ला इउपिपिएल पार्टीया हारसिं गेलेनानै जुदि गोलैदोंब्ला अब्ला बिजेपिया बिटिसिखौ दखल खालामगोन नाथाय बिपिएफआ नङा बिपिएफआ माब्लाबो दखल खालामनो हाया बिटिसिखौ नायलांबाय था नोंसोरो आं मानो बुंदों मिथिबाय दा नोंथांमोना ओरै नाय बिपिएफ पार्टीया हारसा हुरसाफोरखौसो बजबबाय थादों हारसाफ्रा टर्चआव भट होगोन बिबाराव भट होगोन आखायाव भट होगोन नाथाय ट्रेक्टराव आरो नांगोलाव नङा मिथिबाय दा नोंथांमोना नाय दा बिपिएफ पार्टीया हारसाफोरखौ बुथुमनायनि थाखायनो बिजेपिनि दिलीप सयकिया सारा बिथाङा खर' देरदों हारसिं गेलेनो जुजिदों नङाब्ला बिसोरो बेबायदि बाथ्रा बुंनाय नङामोन बिपिएफ पार्टीया ओरैबायदि हारसा हुरसाफोरखौहाय बुथुमगासिनो दङ
हा होनायनि खोथा बुंनानै आरो मोनसे बाथ्राखौहाय आं बुंनानै फोजोबनोसै रायजोफोर जोङो खोनानो मोनदों जे इउपिपिएल पार्टिखौ हा होदों होननानै 2003 मायथाइनिफ्राय जायफ्रा दङमोन बिसोरनो होदों होननानै नाथाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारानो बुंदों जे 2003 मायथाइनिफ्राय जायफ्रा जोंनि बिटिआरआव हाबनानै दङमोन बिसोरो हा मोननांगौ होननानैहाय बिपिएफनि चिफआनो खुगा बेखेवनानै होदों नाथाय भारत सरकारनि आयेन मथे जोङो साननानै नायोब्ला बिटिआरआवनो बुं जोंनि बड'लेण्डआवहाय हो माब्लाबाबो 2003 मायथाइनि सिगांनि मानसियाबो मोना दा बिपिएफनि चिफआ मा खोथा बुंखो होनला एखेबारे जानला मोनलासो जोंनि बर' रायजो राजाफ्रा मिथिबाय दा जेखौनो बुङो बेखौनो हय होननानै सानग्रासो दिनै बिपिएफआ सोरनोबा 500 थाखा होनानैहाय खावलायहैब्लानो अब्लानो बै गोदान सरखारखौहाय बखिगोन बेबायदि आखल आखुआ दासिमबो बर' रायजो राजानि समाजावहाय दङ लोगोफोर आङो आरोबाव लास्ट भिडिअ नोंथांमोना ओरै नुदों अरुप कुमार दे थारैनो अरुप कुमार देआ बांलादेशिमार नामा जोङो अरुप कुमार देनि जे मावनाय हाबाफारि बेखौहाय जोङो गोबां गोरोन्थि नुबोगासिनो दङ बिथाङा बर' हारिजोंहाय गोरोबा जोङो नुगासिनो दङ आरो जोङो फाइनालि खोनाबाय अरुप कुमार देआ तुमब्राय बांलादेशी आमब्राय बांलादेशी नोंसोरबो बांलादेशी आंबो बांलादेशी अब्ला जोंबो बांलादेशी नोंसोरबो बांलादेशी बे रावखौ मारै बाहायखो ना थारैनो अरुप कुमार देनि बेकग्राउन्डआवहाय बिथाङा बांलादेशीसो नामा बे बाथ्राखौहाय लानानै इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारा नायबिजिरनांगौ नङाब्ला जोबोद गोरोन्थि जागोन सार मिथिबाय दा अननानै दोननानै लाब गैया जोङो इनडाइरेक्टलि नुगासिनो दङ दे अरुप कुमार बिथाङा बर' हारिनोहाय अननाय होयैखौहाय जोङो नुगासिनो दङ बर' हारिखौहाय मोजां मोननै केरेक्टार दिन्थिनायखौ जों नुगासिनो दङ बेनिखायनो अरुप कुमार दे इएमखौहाय एसे नायबिजिरनांगौ होननानैहाय आं सानो ना मा बुङो रायजोफोर अब्ला रायजोफोर भिडिअआव बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि